गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनानै दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअआव दिनै नोंथांमोननो फांसे बिफांनि गुनागुननि सोमोन्दै फोरमायगोन। जाय बिफाङा दिनै गामियारि ओनसोलफ्राव गोदो गोदायनिफ्राय बाहायबोदों, नाथाय जों बयबो मिथिया हिसाबै दिनै बाहायनाय जाया एबा सिनायनो रोङा एबा सिनायबाबो जोङो बेनि गुननि सोमोन्दै मिथिया हिसाबै बाहायनाय जाया। दा बे बिफांखौ दिनै सिनायथि होनाय सिगां मोनसे खोथाखौ होनो सानदों रायजोफोर, जाहाथे भिडिअखौ स्किप खालामनानै नायनो नाङा। मानोना स्किप खालामना नायोबा हयथ' गोबां बुस्थुआ बारनानै नोंथांमोना बे भिडिअनि मोनथिनो गोनां खोथाफोरखौ हयथ' मोनथिया जानो हागौ। बेखायनो बे बिफाङाव बेसेबां गुनागुन दङ, मा मा लोमजानायाव एबा बेरामफ्राव बाहायनो हायो, बेफोरनि सोमोन्दैनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायगोन। नाथाय बिफाङा ओरैबायदि गुन दङ, गोबांथार दामि दामि मुलियाबो बे बिफांजों जेननो गोनां जादों आरो बेखौ जोङो एवनानै एबा संनानै जायोबा गोखा मोनो। दा बेनि बिफांखौ आं दिनै नोंथांमोननो सिनायथि होनायजों लोगोसे बेनि गुनागुन सोमोन्दै फारि फारि खोन्थालांनोसै। बिफाङा बेनो जाबाय खांसिंसा, बिबार गुफुर बिबार। रायजोफोर, नोंथांमोना बे बिफांखौथ' सिनायखाबाय जानांगौ। बे बिफाङानो जाहैबाय गोबांथार दामि दामि मुलियाबो बे बिफांनि गुनजों जेननो गोनां जादों। बे बिफांनि मुङानो जाहैबाय खानसिंसा। हयथ' गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमनि नामबो होनो जानो हागौ। बियो बिलाइया फिसा फिसा, गोलाव गोलाव आरो बिबार बारो। दा नोंथांमोना बिफांखौ सिनायखाबाय। बियो दा जोंनाव दुब्लिफ्राव, बारिफ्राव, लामाफ्राव जेरावबो थायो आरो 12 मास जायो। बियो गोजौआव 1 निफ्राय 1.5 फुटसिम जायो। एवनानै एबा संनानै गोदो गोदायनिफ्रायनो बाहायबोदों मानसिफ्रा। दिनै किसुमान मुलिफ्रावबो गामियारि ओनसोलफ्राव बाहायबोनाय नुबाय थानो मोनो। दा बेनि गुननि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। खांसिंसाखौ आयुर्वेद शास्त्रआव द्रोण पुष्प एबा द्रोणा बुंनाय जायो। खांसिंसाया मानसिनि देहानि थाखाय मा खामानि होयो आरो मानो गोनांथार, बेनि सोमोन्दै मोनथिना लानाया गाहाम। खांसिंसायाव गोबांथार गुन दङ। बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि गामियारि ओनसोलाव बोराय बुरि आबै आबौमोननि दिननिफ्रायनो गोबांथार लोमजानाय साजानाय किसुमान असुखफ्राव बेखौ बाहायबोदों। खांसिंसाखौ जोङो गामिफ्राव बिजौखौ खानानै एवना जानाय एबा ओंख्रि संना जानाय, बेफोरबादि गोबां रोखोमनि बाहायनाय नुनायजों लोगोसे किसुमान लोमजानाय असुख बिसुखआवबो बाहायनाय नुबोनो मोनदों। समजों लोगोसे दिनै सोलायबोनायजों लोगोसे गोबां जोङो मुलिनि बिफांफोर एबा गोदो गोदाय बाहायबोनाय मुलिफोरखौ जोङो सिनायनो नाजाया एबा सिनायनोबो नागिरा, एबा बेफोरलाय माबायदि खामानि जानो होननानै जों साननानै थायो। दा गोदो गोदायनिफ्रायनो बे खांसिंसानि रोदा, बिलाइ, बिबार, बेफोरजोंनो गोबांथार दिनै गामियारि ओनसोलफ्राव दिनै मुलि बाहायबोदों। नाथाय दानि समाजाव, दानि जुगाव बेफोरखौ गोबाङानो हयथ' फोथायला आरो बिफांखौ सिनाय रोङियाव जों मुलिनि गन दंबाबो बाहायनो रोङै जाबाय। दा ओंखायनो जोङो बे बिफांखौ सिनायनानै लानायजों लोगोसे बाहाय मा मा गुन दं बेनि सोमोन्दै जुदि मोनथियोबा निस्सय जों साफ्रोमबो मानसि माहारिनि थाखाय एसेबाबो सहाय जागोन साननानै आं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों दिनै बे खांसिंसानि गुनागुननि सोमोन्दै दिनै नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांनो सानबाय। खांसिंसाखौ जोङो जायोबा एबा मुलि आकारै बाहायोबा बाहाय जेबो साइड इफेक्ट गैया। उन्दैनिफ्राय बोराय बुरैसिम बयबो बाहायनो हायो। बेनि बिलाइ, रोदा, बिबार एबा रसखौ जोङो खांसिंसाखौ गोबांथार लोमजानाय एबा बेरामफ्राव बाहायनो हायो। जेरै हाइ प्रेसार, बिस खमायनायाव, लोमजानायाव, गुजुनायाव, एन्टि फांगास, एन्टि बेक्टेरियेल, एन्टि अक्सिडेन्ट, दिनै क्रिमि जायोबा, डायबेटिस जायोबा, लिभारनि प्रब्लेम थायोबा जोङो खांसिंसाखौ बाहायनो हायो आरो बियो बेफोर लोमजानाय असुख लोगोसे गोबांथार दिनै देहानि जानाय असुखखौ फाहामनो हानाय बाहाय गुन दङ। बिसनि एबा सागानायनि मुलि बादि जों जेब्ला खांसिंसानि रसखौ नियम मथे परिमान अनुजायै लोंबाय थायोबा देहानि सानाय आरो लोमजानाय गुजुनायफ्राबो खमायलाङो। बेजों लोगोसे उन्दै गथ'फोर गुजुबाय थायोबा बे खांसिंसानि बिबारखौ उनग्लिनानै बेरेमोदैजों जेब्ला मिक्स खालामनानै
दौबाय थागोन उन्दैफोरनि गुजुनाया खमायो आरो बेजों लोगोसे हापानि बेरामनि थाखायबो खांसिंसाया मोजां। सोरनावबाफोर हां लानायाव जुदि प्रब्लेम जादोंबा खांसिंसा बिलाइखौ रुनानै बेनि खफ'खौ जेब्ला मोनामसुगोन अब्ला बे हां लानाय प्रब्लेमा लासैनो हामलांगोन। खांसिंसा रसखौ साइनिसाव बाहायनो हायो। जेब्ला नोंथाङा साइनिसखौ फाहामनो थाखाय बेनि रसखौ थरथिंसे थरथिंनै गन्थंआव होना लाबाय थागोन अब्ला साइनिसनि प्रब्लेमाबो लासैनो खमायलांगोन। सोरनावबा जुदि साइनिसनि प्रब्लेम दङबा खांसिंसानि रसखौ बाहायनो हायो। बेजों लोगोसे गन्थंजों थै गनाय दंबाबो खांसिंसा रसखौ जेब्ला होगोन बे गन्थंनि थै गनाया बन्द जालाङो। खांसिंसाखौ मैगं एबा रसखौ बाहायबाय थायोबा देहायाव इम्युनिटि बारायनायजों लोगोसे बेराम होस्रांनो हानाय गुना देहायाव बारायो। बेजों लोगोसे जेब्ला लोमजानानै मानसि देहाया लोरबां जायो बेफोरावबो देहाखौ मोजां बानायनायजों लोगोसे साइस्थ' मोजां खालामनायाव खांसिंसाया सहाय खालामो। खांसिंसायाव एलाबलिक गुन थानायनि थाखाय देहाखौ राफोद खालामनायजों लोगोसे मानसिनि अजनखौबो बारायनायाव सहाय खालामो। डायबिटिसआवबो खांसिंसाया खामानि होयो। खांसिंसा रसखौ लोंबाय थायोबा फास्टिं ब्लाड सुगार खमायनायजों डायबिटिसआ खम जालाङो। नंखायनो खांसिंसाखौ सुगारनि मुलि मेटफर्मिनजों एखे होननानै गनायनाय जायो। लिभारनि थाखायबो खांसिंसा रसआ मोजां आरो फेटि लिभाराव खांसिंसा रसखौ जेब्ला बाहायबाय थागोन नोंथांनि फेटि लिभारनि प्रब्लेमाबो लासैनो खमायलांगोन। सोरनाबाफोर जुदि ओंखाम उखैयै जादों एबा ओंखाम उखैयाबा नोंथाङा खांसिंसा रसखौ जेब्ला बाहायगोन नोंथांनि ओंखाम उखैयैनि प्रब्लेमा लासैनो खमायलांगोन। उदै सानाय प्रब्लेम थायोबाबो खांसिंसा रसखौ बाहायनो हायो। बेजों लोगोसे क्रिमि सोरनाबा जुदि प्रब्लेम दङबा खांसिंसा रसजों बेरेमोदैजों मिक्स खालामनानै जेब्ला लोंगोन नोंथांनि बे क्रिमिनि प्रब्लेमाबो लासैनो खमायलांगोन। खांसिंसाया टाइफड, कलेरा, मेलेरिया, लिभार आलसार जानाय फाहामथाय होनायजों लोगोसे सोरनाबाफोर जुदि फाइखाना जुदि क्लियार जायाबा बे खांसिंसा रसखौ बाहायोबा फाइखाना क्लियार खालामनायावबो सहाय होयो। एम्फौ एनला अरनाय जेरै सिलिमाला, बिस खाखर एबा बिस्सु लोगोसे जिबौ सौनायफ्रावबो बे खांसिंसाखौ देग्लिनानै फुननायजों लोगोसे मानसिनि गन्थंआव होनाय एबा बेनि रसखौ लोंहोनाय जायो। रिउमेटजिम, बात बिस, एक्जिमा, स्केबिस, बिगुरनि जानाय जायखिजाया बेराम जेरै मानलुनाय बेरामफोर खांसिंसा देग्लिनानै फुनना होनायजों लोगोसे रसखौ बाहायबाय थायोबा बे माननाय जिखुनु स्किननि प्रब्लेमनि एक्जिमा, स्केबिस बिदिनो बात बिसफोरनि प्रब्लेमाबो लासैनो खमायलाङो। बौनायनि गाराय एबा बौनायाव खांसिंसायाव देग्लिना होनो हायो। बेजों लोगोसे अर खामनाय आरो सौदावनानै गाराय जानाय एबा सौदावनाय बुनायफ्रावबो खांसिंसा रसखौ एबा खांसिंसाखौ बाहायोबा गाहाम। एन्टिअक्सिडेन्ट गुन थानायनि थाखाय खांसिंसाया किडनिनि थाखायबो मोजां खामानि होयो। मोदोमाव अबेबा दखर दखर गथा जानाय, अबेबा मोदोम दखरसेखौ दांबा सेन्स गैयै जानाय, अबेबा दखराव मोदोमाव मावनाय बेफोराव खांसिंसाया मोजां खामानि होयो। बेनि रसखौ जेब्ला फुनगोन बेफोर बेरामखौ फाहामनायावबो खांसिंसाया सहाय होयो। सोरनावबाफोर जुदि धातु दुर्बलनि प्रब्लेम दङ बा हासुनायनि प्रब्लेम थायोबा बेरेमोदैजों खांसिंसा रसजों बाहायोबा गाहाम। बेजों लोगोसे हिन्जावफोरनि मासिक जानायनि प्रब्लेम एबा मासिकआव उदै सानायफोर थायोबा खांसिंसा रसखौ बाहायोबा मोजां। आरो जायफ्रा मासिक जाबाय थादों बिथांमोना खांसिंसाखौ जायैया मोजां। हाथाइ सानाय दङबा खांसिंसा रोदाखौ देग्लिनानै फुननायजों लोगोसे बेजों जुदि हाथाइखौ फुयोबा हाथाइ सानाया खमायलाङो। खांसिंसानि बिलाइनि रस एबा बिबारनि रसआ पाइल्स आरो क्रिमिनि थाखाय खामानि होयो। टनसिला जेब्ला बारा जायो अब्ला खांसिंसा बिलाइखौ एबा बिजौखौ एवनानै जाबाय थायोबा बे टनसिल प्रब्लेमा लासैनो खमायलाङो। उदैयाव गेसनि प्रब्लेम दङबा खांसिंसानि रसखौ जेब्ला लोंना होगोन
उदैनि प्रब्लेमा लासैनो खमायलाङो। उदैया जुदि गरम जाबाय थायोबा खांसिंसा रसजों लोगोसे मानिमुनि देग्लिनानै मिक्स खालामना रस दिहुननानै जेब्ला दै गुसुजों बाहायगोन अब्ला बे उदै गरम जानाय प्रब्लेमा लासैनो हामलाङो। सोरनावाफोर गगा मोनबाय थायोबा बे खांसिंसानि रसखौ जेब्ला बाहायगोन सानसेयाव नोंथाङा खननै खनथाम थरथिंसे खरि बा थरथिंनै खरि बाहायबाय थायोबा बे गगानि प्रब्लेमा लासैनो हामलाङो। बेजों लोगोसे सोरनाबा गन्थंआव थै गनाय एबा गबाय थायोबा खांसिंसा रसखौ बेबायदिनो सानसेयाव खननै खनथाम बाहायोबा नोंथांनि बे गन्थं थै गनाय प्रब्लेमाबो खमायगोन। बेजों लोगोसे जायफोरनाव आथिङाव आखायाव आसुगुर थैब्रनाय एबा आसुगुर सेराव बिदिनो हाबग्लुंलांनाय आसुगुरनि जिखुनु प्रब्लेमनि थाखाय खांसिंसा रसखौ जेब्ला सानसेयाव खननै खनथाम बाहायबाय थागोन अब्ला नोंथांनि बे आसुगुरनि प्रब्लेमाबो लासैनो खमायलांगोन। दिनै आं खांसिंसानि गुनागुननि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय। आसा खालामो बेनि गुनागुनखौ नोंथांमोनहा मोनथिनानै गोसोआव एसेबाबो गोजोननाय मोनगोन आरो बेजों सोरनावबा नङाबा सोरनावबा एसेबाबो सहाय होगोन होननानै आं आसा खालामो। बेजों लोगोसे आंनि बे भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। गोजोन्थों।